थांनाय 2020 मायथाइयाव बिटिआर गोजोन गोरोबथा जानानै थांनायनि उनावबो बारग' एनडिएफबिफोरनि जेंनाया जोबनानै थाङाखै। दासिम गोबां बारग' एनडिएफबिफोरा जोबथेसालियावनो दङ। बेनिनो थांनाय 18 अक्ट'खालि 9 एनडिएफबि बारग' एनडिएफबिफोरनि फाइनेल हियारिं जानांगौनि खोथा दंमोन, नाथाय बेखौ पस्टपन जानानै दं होननानै जों खोनानो मोन्दों। नोंथांनि मोन्दांथिनिफ्राय मा बुंगोन? खुलुमबाय। दा आं सासे एक्स एनडिएफबि हिसाबै जिहेतु आंबो बै समाव जेल जाबोनाय आरो किसुमान जाथायजों दिनै बिथांमोनहा भुगिनानै दं। जाय भुगिनाय केसा जों बेखौ मिथिया नङा मिथियो, हमदांनो हायो। जों ल' कलेजखौ फरायाखै मालाय मा जानो, एक्सुवेलि इन्डिया गभर्नमेन्टनि ल'खौ जोंबो बुजियो। दा बेखौ नायनानै एक्सुवेलि जों जेन'ब्ला जारिमिन मथे जोङो दावहाखौ होदोंमोन। दा बिनि गेजेराव गोबां मावथावनाय मावथावै जाथाय, सहायनो हाथावनाय हाथावै, बानाय मोजोमनायखौ लानानै दिनै गोबांथार मावथावै खामानियाबो मावनांगौ जायो। आरो बेफोर खामानिया जाहैबाय सोरबा गोजौनि दैदेनगिरि जाय बिबानखौ लानानै दं, एक्सना एक्सन लाइनै थायो, ससियेल मिडियानि लाइना ससियेल मिडिया पाब्लिसिटि हिसाबै थागोन। दा जेन'ब्ला समाज सिबिनाय हिसाबै बा हारि सिबिनाय हिसाबै हारिखौ बेंग्रा एक्सट्रा डिपार्टमेन्ट थायो, चेयारमेना चेयारमेन हिसाबैनो थाबाय थागोन। दा आर्मि लेभेलखौ दैदेननाया आर्मि चिफनि सायाव थायो। दा बिनिखायनो गासै बिथिङाव गासै केसखौ लानानै दिनै बिथांमोनहा दिनै केस बानायजानानै दं। दा बैफोरखौ नाहरोब्ला ल' मथेथ' बिथांमोनहा नंगौ थानांबाय आरो सैसोबोबायबो। इन्डिया गभर्नमेन्टनि कनस्टिटिउसन मथे दिनै बिथांमोनहा ल'खौ दिनै खाथिगासिनो दं, जेबायदि साजाय मोननांगौ मोनगासिनो दं। दा बिनि गेजेराव फाइनाल हियारिं हिसाबै थांनाय मैया दाख्लि 18 थारिखआवहाय बिथांमोना जानांगौमोन। दा बे जिनिसखौ जोंबो नुहुरखादों, बे मालाबाबो सम्भब नङा, असम्भब। मानो होनोब्ला दिनै बे केसा 15 बोसोर 14 बोसोर जानानै थांबाय, गोजाम केस। दा बे केसावहाय जायनाखि मानसिया मेगनजों नुवाब्लाबो पार्टिखौ लानानै मेनसन खालामनाय जादोंमोन जे ओरै एरियायाव उमुगा थायो, उमुगजों लोगोसे उमुगखौबो जों लोगो मोनो, नुयो, सिनायो, निस्सय बिथांमोनानो बे एरियायाव थायो हिसाबै बिथांमोनहा एनडिएफबिब्ला बिथांमोनहानो जाथारगोन होननानै सासपेक्टेड केससो बे आंनि मोनदांनायाव आरोखि। खिन्थु रावबो मेगनजों नुवाखै जे उमुगा उमुगखौ होदों, उमुगखौ गावदों। दा बिनिखायनो साखिखौ मोननो थान जायो। दा बै साखिखौ मोनैनि थाखायनो बेबायदि पस्टपना जाबाय थागोन आरो जालांबायानो थागोन। आरो बिथांमोननि केसा आंनि मोनदांनायाव पलिटिकेल इमप्रुभ जाबाय। मानो होनोब्ला बिथांमोननि जोबथेसालियाव थानाया सोरबा पलिटिकेल पार्टिनि थाखाय मुलाम्फा। दा बिनिखायनो बिथांमोननि केसा बेबायदिनो हें जानानै थागोन बा पेन्डिं जाबाय थागोन। मानो होनोबा जेब्ला बिथांमोनहा पलिटिकेल पार्टिया गावसोर निरुपाय जाबाय, बबेबा मोनसे दोलोजों दिनै माबा मोनसे प्रब्लेमाव फैबाय, क्रेक जाबाय। दा बे क्रेक जानाय समावहाय बै पार्टिखौ बरनानै लाबोनानै गावनि दोलोखौ दिनै मुलाम्फा खालामनायनि थाखाय बे जिनिसा पलिटिकेल बेकिं होननानै आं सानो। बेनो बिथांमोननि भट बेंक। दा जेब्लानाखि गावसिनि अलखद समा सफैयो अब्ला बिथांमोनखौ गोसोबायदि बरनगोन। बाहाय खुनु एना एनि खोथा फैया, बाहाय खुनु माबा मोनसे मार्डारारनि खोथा फैनाय नङा आरोखि, आंनि मोनदांनायाव आरो बे। दा नोङो बै 14-15 बोसोरनि जाथाय जालांनायनि जायनाखि साखि, बिथांमोना थैलांबायबो जानो हागौ, हयथ' बिथांमोना बबेबा मोनसे गामियाव खारलांबाय जानो हागौ, हयथ' सोरबाया कम्पानियाव मावदों जानो हागौ। बे नंखाय साखिनि थाखाय बिथांमोना बेंगालरफ्राव सोरबा जुदि खामानि मावनानै जादोंब्ला, सोरबाया जुदि थैलांदोंब्ला, बै थैलांनाय मानसिखौ बोरैहाय जों साखि हिसाबै मोननो हाबावगोन? सिन्था खालामदो। अब्ला बे केसा बेबायदिनो हें जानानै थागोन ना थाया नोंथांमोनानो सिन्था खालामदो। दिनै बे रायजो राजाखौ गासिबो जाम्बा खालामनाय आरो दुखुआव खोलैनाय जायनाखि भुगिनांनाय न'खर, बिथांमोना अरायबो बिथांमोन बायदि हांमासुर नांथों होननानै बुंनायसो। खिन्थु आंनि मोनदांनायाव बे नङामोन जे जों जेन थांनाय 20 सननि 27 जानुवारियावहाय बिटिआर एकर्ड खालामदोंमोन, बे एकर्डनि थ्रुयैनो बिथांमोननि केसा डिसमिस जानांगौमोन होननानै आं सानो। दा बिथांमोना दिनै रेहाय मोननो हायासै आरो डिसमिस जायासै। बे जोंनि बर' हारिनि थाखाय दुखुनांथाव
जों एक्स एनडिपिआल' बाहाय दुखु नांनाय नङा साफ्रोम दुलाराय बर' माहारियानो दिनै हांमा सुरनानै दं आरो बे हांमाजोंनो दिनै भुगिनांदों दा बिनिखायनो दा जायनाखि खुंथाय गोहोआव दं जोंनि बिटिसिनि खुंथाय गोहोआव थानाय दैदेनगिरिफोरखौ आं एक्स एनडिपि हिसाबै आं खावलायहरनो सानो जेन' भुगिनांनाय न'खरनि गोलैसोनानै थानाय न'खरखौ दिनै उदां जानो थाखाय बिथांमोननि साननाय बा बिथांमोननि मुलाम्फाखौ होनांगौ बिथांमोनहाबो जोंजों लोगोसे फैनानै बिसि फिसाजों ग्रोम ग्रोम संसार जानो हानांगौ आरो जाथि आरो समाजनि मोजां सिन्था खालामफैनो मोननाय खाबुखौ बिथांमोननो होनांगौ होननानै आं सानो दा जाहा खुंथाय गोहोआव थानाय जायनाखि जाहा CEM ना मा होनो प्रमद बर' सारा बिथाङा अननायनि गेजेरजों जुदि मावोब्ला दाबो हायो मानो हाया बिथांनि सायावनो जों गनाय आरो जोबथेसालियाव दोननाया आरो फाइनाल हियारिंनि बेलायाव आं दहाय जाखौ बुंलांखाबाय साखिनि प्रब्लेम जायो दा साखिनि प्रब्लेम जानायनि गेजेरावबाबो दिनै पलिटिकेल सार्थखौ दोनथ'नानैबाबो बिथांमोनखौ उदां खालामनांगौ बिथांमोनखौ सान्थियाव दोननांगौ बिथांमोना थोजासे दुखु आरो खस्थ'जों सैसोबोदों बिथांमोना पार्सनेलिटि गावनि प्रपार्टि बा न'खर आरजिनायनि थाखाय बा न'खर सानायनि थाखाय बिथांमोना दावाखौ होआखैमोन जाथिनि था मोनथा जे इन्डियायाव जोंबो गेरेमसा हारि हिसाबै थांनानै थानो हानाय मोनथायखौ मोननांगौ होननानैसो बिथांमोना गोथां जारिमिनखौ सिन्था खालामनानै दिनै दावहा होदोंमोन बिनिखायनो बिथांमोना दा भुगिनांनायनिफ्राय उदां जाथारनांगौ आंनि बुंनाया बेखिनियानो थेंक इउ 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जे फाइनाल एन्ड कनफ्रेन्सिभ सलुसन होननानै दिनै एनडिएफबि मोनब्रै फेक्सन आरो एबसु इउबिपिअ बेजोंहाय एकर्ड खालामनाय जादों यानि एग्रिमेन्ट खालामनाय जादों दा जोङो जोनोमनिफ्राय बर' माहारिया मोनसे बड'लेण्ड होननाय सोदोबखौहाय जोङो लाबोबाय थायो नाथाय नैबे बिथिङावहाय गोबां रायजो राजाफ्रा मोनसे डाउट माने गोसोआवहाय आफसोस थादों जे फाइनाल एन्ड कनफ्रेन्सिभ माने जोबथा सलुसनखौ मानो खालामनानै फैखो दा दिनैनि दिनावहाय नोंथाङाबो बड'लेण्ड मुभमेन्ट जे फैबाय थानाय जेनेरेसनावहाय जे सोमावसारबावनो हागौ नैबेखौ जे बन्द' खालामनानै गारबोबाय नैबेखौ नोंथांमोनाबो बा नोंथाङाबो स्पेसियेलि बिनि सायावहाय मोजां मोननाय दं नामा जों दावहारुसो जों नांनानै फैबाय एक्चुअली इन्डियानि कन्स्टिटिउसन ल' मथे जिहेतु डेम'क्रेसि कान्ट्रि हिसाबै जाहा मोनसे राजनितिक थायो राजनितिक गोहोजों जों दिनै मोनसे हारिया गावनि थांनानै थानायनि मोन्थायखौ बेखेवनो हानाय जोंहा मोन्थाय दं आरो बे दफायाबो दंखायोखा दा बेफोरबायदि दफा थाखानायाव बेफोरबायदि मोन्थाय थानायाव फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ सलिउसना बोरै फैनो बे मालाबाबो जाथावना नङा सोरबा दैदेनगिरिया भुलाव बुंफ्लांदोंबा बा सोरबा दैदेनगिरिया गावनि आसिजोंनो गावनो लिरनानै दोनदोंबा बे रेजिस्टारा गावनि आखायावनो थागोन खिन्थु बिदि नङा जाथि हिसाबै थांनानै थानायाव जे मालाबाबो फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ सलिउसना मालाबाबो जानो हाया बे पलिटिकेलि जों थांनानै थाखानांगौ जों राजनितिक भाबे जोङो जुदि थांनानै थानोब्ला नैबे डेम'क्रेसि कान्ट्रियाव जोंनो मोननांगौ मोन्थायखौ मोनबाय थानांगोन मोननांगौ मोन्थायखौ मोननोब्ला जोङो आपग्रेड जालांबाय थाथारनो नांथारगोन दा बेखौ मोननो थाखायनो जोंनि गारबोनाय समनि दावहाया बेखिनियाव नुजादों आरो जों दिनै दा आखाइयाव दिनै दा हाथियार लानानै दावहा होआबाबो जों दिनै डेम'क्रेसि हिसाबै जों दावहाखौ होनो हायो दा बेनिखायनो जोङो पलिटिकेलनि दावहाखौ होयै होयै जेब्लानाखि दाख्लैनि थांनायखौनो नायदो नों लकसभानि बेलायाव थिग बेबायदि सिस्टेमा फैयोब्ला जोंनि पावारखौ जाहा बारायनो हानाय मोन्थाया थायो बेनिखायनो जों हारि हिसाबै खौसे थानांगौ दैदेनगिरिफ्रा गोगो मेलेमै गोगोयै सिन्था खालामनानै जोङो आवगायलांनांगोन फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ सलिउसना बे मालाबाबो फैया आरो बे जोंनि मोनफ्रोमबो हारि हारिसाफोरनि बेलायावहाय बे सोदोबा नुजाथिया मोन्थायनि बेलायावहाय बे जिनिसा माबा मोनसे बेसाद एग्रिमेन्टआवसो बे जिनिसा सोलियो थांनानै थानायाव सोलिया जिउ खुंनायाव दा बेखिनियानो